एप्लाइ खालामनाय जोबथा खालार 31 मे 2024 इं मायथाइ। Mana moncे video dङ बेखौ नायदो बाहाय कागजाव मा लिरनाय दं बेनो दङ ओमफ्राय मिशन बैसुमुथिया मा बिनि बारै दं आरो बे साइडखौ मोजाङै नाय एसेबां दिन थांबाय जेबो खामानियानो जायासै दिनैबा मा रागा जाहैलायगोन अफिसाव थांलाय फैलाय हिसाब सोंनाय दं बे मोनथिखानाय बाथ्राखौनो सोंनानै नोंबाजैजों रायजागोन नागिरदों नामा? रायजागोन नङा नोंथांनि थाखाय मोजां खौरांसो लानानै फैदा माने दानिफ्रायनो आरो बिटिआरआव नांगौनि खामानिनि थाखाय अफिसाव थांबाय थानांगौ गोनांथि गैला गासैबो जाजोबगोन नोंथांनि मबाइल फनावनो खेला खालामदों खेला आरो मानो खालामनो नोंसोरबायदि सुबुंफोरनि थाखायनो प्रमद बर' सरकारा लानानै फैदों मिशन बैसुमुथि नोंखि सैथोखौनो बुंदों ओइ बिमा ओरै फैलाय नै देरहासार फंबाय माबा मोजां खौरां लाना फैदों माबा मोजां खौरां देलाय खोन्था अरे राजेनादा प्रमद बर' सरकारा सोलायनायनि बाथ्रा ओरैनो बुङाखै आसोल सोलायनाय बेसो नै बे मबाइलाव नाय बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव मिशन बैसुमुथि बड'लेण्ड बेन्दों सिंनि गामिफोराव हानि डिजिटाइज खालामनो थाखाय मोनसे मोजां आगान मिशन बैसुमुथिनि गाहाय सिबिथायफोरा जाबाय उनमोनगिरि एबा बिमा बिफानिफ्राय मोननाय जोनोमारि मोनथायनि गेजेरजों नामजारि खालामनाय रेबथुमनाय खाख्रिनि गेजेरजों नामजारि खालामनाय गुलाय गुजाय गैयालासे बोखावनाय आबादारि हानिफ्राय आबादारि नङि हासिब थाखो रानफिननाय राननानै मोननाय हाखौ मियादि पाट्टासिम सोलायनाय एक्सनिया पाट्टानिफ्राय मियादि पाट्टासिम सोलायनाय जायगा हानि खालिनि सुद्रायनाय बिमुं गैयै पाट्टानि बिगोमानिफ्राय पाट्टानि मुं बोखारनाय मुं सुद्रायनाय पाट्टादार एबा बिगोमानि जानबुं नाम्बार सोफिननाय फोरमान खालामजानाय जमाबन्दीनि लिरबिदां फोरमान खालामजानाय सिटानि लिरबिदां हा थानायनि फोरमानलाइ बे सिबिथायफोरा बिटिआरनि थाखाय मावथांखि नोगोरारिफोरा नुनो मोनगोन मिशन बैसुमुथि पर्टेल www.बैसुमुथि.bodoland.sewasetu पर्टेल www.sewasetu.assam.gov.in आव एबा साखाथिनि पिएमसिसिम थांनानै एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया उसुबिदानि थाखाय सार्केल अफिससिम थांनानै जगाजग खालाम एप्लाइ खालामनाय जोबथा खालार 31 मे 2024 इं मायथाइ